खुलुमखा जों दिनै रुपनि वेलफेयार ससाइटि त्रिपुरा स्टेटनि दिनै चेयारमेन बाय मानजरेन फायखा जों एबं मानजरायखा बुबाय जों मानजरायै बिभिन्न जोंनि मानथाय सप्ताह आबरनो जों स्टेट सायखना रखा कास्टमारि ल आबरनो साखा बो पजिटिव रेसपन्स रखा बेलायखाय आनबाय जों दिनै दंथ'य मा दंखा बिनि रेसपन्स बाय जों आसा खाया जोंनि रुपनि वेलफेयार ससाइटि ताइबो आगुयै थांमानानो दिनैनि ताइ फायन दिन रावनि सिमे बेलायखाय आनबाय जों खा फुड जानांगौ जोंनि ससाइटिनि हयते साबाय साबाय मानजरायखा जों ताइबो मानजरायखा जोंनि एग्जिकिउटिभ मेम्बार जोंनि सार चित्तरन्जन देबबर्मा बुबायबो मानजरायखा जों बुबाय मानजरायै अनेकथा पजिटिभ रेसपन्स मांखा बुबाय बेलायखाय गाहाम बुबो जोंनो प्रमिस खायखा जे पारेसाक जोंनो हेल्प फायनाय जोंनि ससाइटिनो ताइ जोंनि ससाइटिनि प्रग्राम राव बुबो फाय मानसान बाय गाव रोखा ताइबो बेलायखाय दंथ'सा खाजे कखाय ससाइटि दं होननानै बो सामोन बाय बेलायखाय खाफुटखा ताइ जोंबो खाफुरै ब्रंनो आसाय हेन जोंबो ताबक ताइबो काम खायनाय जोंनि सिखला बदल दङ रुपनि वेलफेयार ससाइटि दङ जों जे पारेसाक कयखाय गोरोंसरायै एडमिनिस्ट्रेसन बाय गोरोंसरायै जों भबिष्यतबो फिउचारबो जों ब्रबाय काम खायो आगुनाय अबके पॉलिटिक्स दे जों कोनो पलिटिक्स जा जोंनि रुपनि वेलफेयार ससाइटि इज निउट्रेल जों कोनो पलिटिक्स बायिं जा जों ससाइटि बायसे दङ आबो कायसा बेबा आं क्लियर खाय साइमनखाय बेलाय जानाय एवं जों निउट्रेल बडी नन पलिटिकल एक्टिविटीज नानि पट जों दिनै मानसा फायनाय कर मानसराय फायफो जों दङ भाइस प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि फाइनेन्स सेक्रेटारि ओमफ्राय जेनेरेल सेक्रेटारि दङ जोंनि सिख्ला बदलनि ताइ बिनि एक्टिभ मेम्बार्स दङ ताइ एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिबो दङ निनि पट आंनि निजेनि सयनि पटखाय आं जेनेरेल सेक्रेटारि रुपनि वेलफेयार ससाइटि बुङो काजल रुपिनि